हारिनि थाखाय गोनांथि बाथ्राखौल' एसे आंनि गुसेब मेलेमजों साननाय बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। आंनि मोन्दांथिजों थांनाय गोलाव सम फरायसा आफादाव बाहागो लानानै खामानि मावनायाव आङो हारिनि थासारिफोरखौ नुनानै जि बुजिदों, बे खोथाखौल' आङो बुंनो सानदों। दा गिबियावनो दिनै आङो गोजोननाय मोनदों जे बेसेबा बुरजा लाइमोनफोर जों बेवहाय लोगो मोनदों आरो बेवहाय समान समान हौवासाफोरबो हिनजावसाफोरबो दङ। हायार सेकेण्डारिनिफ्राय लानानै कलेज फरायनाय, इउनिभारसिटि फरायनाय होननानै आं सानदों। दा बेखौ हारिनि थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन जि सेक्सन, ससाइटिनि जि सेक्सन, बेनो जाबाय लाइमोन। लाइमोनफ्रानो फिउचारखौ थिग खालामो। गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन, इयुनाव मा जागोन, बेखौ लाइमोनफ्रानो थिग खालामो। दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि हारिनि बयनिख्रुइ इम्परटेन्ट, गोनांसिन सेक्सनानो जाबाय लाइमोनफोर। गासैबो बाथ्राफोरखौ जोङो लाइमोनफोरजों सावरायनांगो। जेरैबायदि जोंहा न'खराव बिमा बिफाया बुङो कि गावनि गथ'जों गासैबो खोथाफोरखौ सावरायनांगो, गथ'जों खुला मेला जानांगो। गथ'फ्रा हौवासा जा हिनजावसा जा बिमा बिफानो मोजां गाज्रि खोथाफोरखौ बुंना लानो हानाय मोनसे परिबेस थानांगो। अब्लासो माने बिनि जि मेन्टेल ग्र'थ, मेलेमनि जि जौगानाय, बियो राइट डाइरेक्सनाव जायो। जोङो लाइमोन बैसोआव जोंनि किउरिसिटिया, मिथिनो लुबैनाय जि गुन एबा जि गोहो, बियो जोबोद बारा जायो लाइमोन बैसोआव। आरो बै समाव मिथिनो लुबैनाय समाव मिथिनो मोनोब्ला, बाथ्रा खोथाफोरखौ मिथिनो लुबैनाय समाव गासैबो बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो हानायनि खाबु थायोब्ला, अब्ला सासे लाइमोना प्रपारलि ग्रौथ जायो। माने थिगै थिग थागै बियो मा होनो, देरो, बियो जौगायो। दा प्रपारलि ग्रौथ जायाबा बियो माने उनाव मा जायो? बियो बिफाङा हासार मोनै, सान्दुं मोनै बायदि बेबो जायो लाइमोना। दा नंखायनो दिनैनि समाव जों जि ग्रौथ, ओंखाम जाहोनानै, बेदर जाहोनानै जोङो लाइमोनफोरखौ जि फेदेरनाय, फिजिकेल ग्रौथनि जि बाथ्राखौ सानदों, बेजों लोगोसे जोंनो माखासे मेन्टेल ग्रौथबो नांगो, मेलेमनि जौगानाय। दा मेलेमनि जौगानायखौ जोंनो सोर होगोन? जोंनि गामि ओनसोलफ्राव, जोंनि रायजो जानाय जायगाफ्राव जोंनि मेलेमा दानि थासारिजों गोरोबफानानै जौगानो हानाय खाबुफोरखौ जोंनो, सर्सफोरखौ जोंनो सोर होगोन? बियो बेसेबा गिदिर मोनसे चेलेन्ज नैबे समाव। बिनिखायनो चेलेन्ज कि जोंनि गथ'फ्रा न'आव बिमा बिफाजों सावरायो, बिदा फंबाय बिनानाव सावरायो, जोङो टिभि नायो, जोङो मबाइल नायो, जोङो बायदिसिना खोथा गावनि लेभेलाव सावरायो। नाथाय बे जों सावरायनाय खोथाफोरनि गेजेराव बेसेबां पारसेन्ट खोथाया जोंनि जिउ दानायजों लिंक दङ, आंनि जिउ दानायजों लिंक दोङो? नोंसोरो एसे साननानै नाय। गावबा गावनि 24 आवाराव, 24 घन्टायाव आङो मा मा मावो, मा मा सानो, बेखौ जुदि सानना नायोबा, एसे केलकुलेसन खालामनानै नाय। मानोना लाइफआ, जिउआ थांना थानायनि नंखागोनोखा। जिउआ थांना थानायनि, नों थांना थानांगोन जेरैखि जाया। बेजों लोगोसे बेखौ जुदि मिनिंफुल खालामनांगौबा, ओंथि गोनां खालामनांगौबा, सामथिं माने लाइक वर्थ लिभिं, थांनानै थानायनि जुदि जग्य खालामनांगौबा, अब्ला नोङो गावनि जिबनखौ एसे केलकुलेसन खालामनांगोन। सक्रेटिसा बुंदों, जायनि लाइफआ टेस्ट खालामाखै, बे लाइफआ not worth living होनना बुंदों। थांना थानायनि जग्य नङा। लाइफआ जुदि, जिउआ जुदि माने वर्थ लिभिं, थांना थानायनि जग्य जानांगौबा, you must test yourself। नों गावखौनो टेस्ट खालामनांगोन। आं मावनाय बाथ्राफ्रा राइट नंगौना नङा? आं बुंनाय खोथाफ्रा राइट नंगौना नङा? आंनि मिनिट, सेकेन्ड, घन्टा, सान, उइक, मास, सप्ता, बोसोर आं प्रपारलि बाहायनो हादोंना हायाखै? जुदि नों हायाखैब्ला, अब्ला नों फेल जागोन, फेल जागोन। आंनियाव दायो पार्टियाव फैबाय होननानै माखासे सेंग्राफोर फैयो। बिनि गेजेराव मोननैसो केरेक्टार आङो गोदान केरेक्टार बर' सेंग्राफोरनियाव मोनदों। दा मोनसे जाबाय, मास मोनसे सिगाङाव सासे बर' सेंग्राया आंनियाव फैदों फुंनि 6 बाजियाव आंनि न'आव। बिराद हामफ्ला सिफ्ला फैदों बियो। माने फुंनि जास्ट आं सिखारदोंल', बिनि उनाव मोखां सुनानै गाहायाव फैबानो बियो फैदों। फैनानै बियो आंनो मोनसे लेखा होदों, "सार, सार, सार" होननानै। ओमफ्राय मा होनना, "आंनि वाइफआ, आंनि बिसिया हस्पिटालाव दङ, केन्सार। किडनिया फेल जादों आरो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै, आंनो सारा फैसा होनांगौ होननानै आंखौ बुंदों। आरो बेनिफ्राय आंबो सानबाय कि बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय, थौसन नों जिराय होननानै आं न'आव जिरायहोबाय। जिरायनानै ओरैनो नरमेलि आङो मोनसे आंनियावबो मोनसे माने हारिनि टेम्पारमेन्टआ बिराद बारा जाबाय नालाय, माने गावनि मानसिबा बारा लेफ्ट राइट नायनाय केरेक्टारा बारा गैया, जे जि बुङो बेखौनो मानिना लायो। आरो खिन्थु दा आङो एसे कारेक्सन खालामबाय थादों आरो कि आंनि बबेबा मोनसे गोरोन्थियानो जाहाथे सोरबा सासे गथ'खौ माने गाज्रि मावनो एनकारेज खालामा। ओइखालि आङो बोरैबा सेयाराव जिरायनानै नायफ्लांबाय कि बिनि गासैबो पेपारखौ आं नायबाय, मालानि मानि मानि। बियो बुंदों जे गावनि बिसिया हस्पिटालाव दङ, खिन्थु बिनि जे आंनो पेपार होदों बियो 2016 मायथाइनिसो। बिनि माने माबाया ए मा होनो एक्सरे पेपार, एमआरआइ पेपार, बे गासैबो पेपारफ्रा सासे आइजोनिनो जानो हागौ, बिनिनो बिसि खोमा सेंग्रा गथ' आरो जायाबो जानो हायो, खिन्थु सोरबा सासे आइजोनिनो बियो 2016निसो पेपार। ओमफ्राय आं नायबाय जे थिगानो दोङो, बेमारफोरखौ आं नायबाय फरायनानै 2016नि। दा आं बेखौ बुंथ'वाखै, साहा था लोंहोखांनानै आं बेखौ बुंबाय आरो जे फंबाय, नोंनि वाइफआ बबे हस्पिटालाव दङ होनो? बे बुंबाय, गुवाहाटियाव दङ सार होननानै। आदसा, आङो लिरबाय, बबे हस्पिटालाव दङ बुंलाय होननानै। गुवाहाटियावनो दङ सार होनबाय थाबाय आरो बियो। ओमफ्राय बेसेसो नांगोन होननानै, किडनिया मोननैबो गाज्रि जादों ना मोनसे जादों होननानै। बे बुंबाय जे मोनसे जादों सार होननानै। आदसा, किडनिखौ सोर होगोन, नों होगोन नामा होननानै। आं होआ होननानै, बेखौ ट्रिटमेन्ट खालामगोन होनबाय आरो बियो। आदसा, थिग আছে होनना। किडनिनि बेमाराव बेसेबां फैसा थाङो नों मिथिना मिथिया होननानै। बे बुंबाय, आंनो 5000 नांगौ सार होननानै। आं बुंबाय, किडनिनि बेमारावथ' 5000आव जाया, किडनि सोलायनांगौबा 2.5 लाख 5 लाख नांगोनो, आरो बेमाराव नोङो सोर हस्पिटाला नोंनो 5000आव होनो नागिरखो होननानै। थिग আছে, नोंनि वाइफआ बेबायदिबा थैगोनसो, नों दसे जिराय, आं सानै सेंग्रा गारि आरो 2 लाख थाखा नोंनो होनानै गुवाहाटियाव थिनहरगोन आं नोंखौ होननानै। बे बुंबाय जे सार, नाङा नाङा, आंनो माबा नांगौ, मा होनो बेखौ, 5000ल' नांगौ होननानै। 5000आवथ' नोंनि वाइफआ हामनाय नङाना होनबाय आङो। उनाव साहा था लोंहोनानै लेखाखौ होनानै बेखौ बुजायना हरदो होननानै आं जोंनि सेंग्राफोरखौ बुंनायसै, बिसोरो बुजायना हरबाय। गुबुन आरोबाव बेबायदिनो मोननै मोनथामसो केस मोनबावबाय आङो। दा लकेल दाउ फिसिनायनि केस फैदों, अमा फिसिनायनि केस फैदों। बिसोरनो माने दिनैनो नांगौ आरो जे अमाया सार आदार गैया, आंनिया 20था अमा दोङो, दिनैनि आदारखौ हर होननानै। आं बुंबाय, आं दिनैनि आदार हरगोन, गाबोननि आदारखौ सोर होगोन नोंनो? दा नंखायनो नोंनि अमा फार्मा जाहाथे गोलाव सम थांना थायो, बिनि थाखाय नोंनो ट्रेनिं होनाय जागोन, नोंनो लन होनाय जागोन, आरो नोंनि अमा फार्मखौ आं मानसि थिनहरनानै भिजिट खालामगोन, नायनो होगोन होननानै। अब्ला बियो फास'यो, माने दिनैनो नांगौ, 2000 हरो, 1000 हरो, जि हरो दिनैनो हर सार होननानै। आरो सानैसो फैदों लकेल दाउ फिसिनाय। दा आं नैबे खोथाखौ बुंनाया जाबाय मा, जों प्रपारलि ग्र' जायाखै, जोङो जेरै नांगौ एरै देरनो हायाखै। जोङो दाबो बुजियाखै कि आंनि लाइफआ बबेथिं थांदों, मा मावनो हागोन, मा मावनो हाया, बोरै थांना थागोन, बे खुनु जिनिसा प्रपारलि जायाखै। दा बेबायदिबा जोङो मोनसे नोरजिया माहारि मोनगोन, जेखौ जों लुबैयाखै, जेखौ बड'फाया लुबैयाखैमोन, जेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा लुबैयाखैमोन, कि मोनसे नोरजिया माहारि। दिनैनि थाखायल' जों थांना थायोबा बोरै जागोन? गाबोन जोंखौ सोर फोथांना लाखिगोन? समफोर जोंनो सोर फोथांना लाखिगोन? दा नंखायनो जोंनि गामि ओनसोलफ्रावबो जोङो दायो इनफरमेसन सेन्टारफोरखौ बानायनांगोन। जोङो मोनसे समाव आङो एबसुनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि थानाय समाव जोङो एबसुनि टिमफोरजों जों रायलायदोंमोन कि गामि गामि जोंहा लाइब्रेरि बानायनांगो, लेखा फरायनायनि हुदाखौ बांहोनांगो, कचिं जानांगो, गामि गामि काउन्सिलिं जानांगो, बै खोथाफोरखौ रायलायदोंमोन। खिन्थु जोंनियाव दायो मा काउन्सिलिं खालामनो हानाय गैया। सोरबाफोर ड्राग्स जाग्रा, जौ लोंग्रा, बिसोरखौ नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटफ्रावबो काउन्सिलिं खालामो। जोंनियावबो अदालगुरियाव बहाबा बहाबा दङ ड्राग्स जाग्राफोरखौ रिहेबिलिट खालामग्रा। खिन्थु नर्मेलि माने नोंखौबो आंखौबो काउन्सिलिं खालामनांगोन, खारन जोंनि जि डेभेलपमेन्ट, जोंनि आइ आफाफ्रा गामियाव जोंखौ बुंदों, न' दाउट मोजां मानसि जा होननानै, खिन्थु आङो देरनानै आंहा मा चेलेन्ज फैगोन, आङो लेखा फरायनो हागोन ना हाया? दा मेक्सिमाम बर' गथ'फ्रा matric pass drop out, higher secondary pass drop out, हौवासा जा हिनजावसा जा बारा फरायनो हायाखै। बर'ल' नङा, हारसाफोरबो। दा आङो गोबांजोंनो इन्टारेक्ट खालामबाय, सोंबाय मानो फरायनो हायाखै? माने जायगायाव कलेज गैया, बहाबा दङ फैसा गैया, न'खरनिफ्राय सापर्ट गैया, बिदि गोजा। दा अब्ला जोंनि ससाइटिनि लेभेलानो दायो मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि जाना दङ। ससाइटिनि लेभेला। मानोना 15 लाख मानसिनि गेजेराव जुदि माने BA MA पासआ जुदि 10,000ल'बा 5,000ल'बा 10,000 जाबायना जायाखै आंहा दाबो दाउट दङ। हमना लाबाय आं 10,000 जाबाय। 15 लाख मानसियाव 10,000खौ नोङो पार्सेन्टेज बर'नोबा 0.000 माबा मोनसे ओंखारहैगोन। माने थारमाने जोंनियाव हाइस्ट फरायग्रायानो बे लेभेलाव दङ दासिम। बिनि थाखाय रावबो इन्डिभिजुवेला दाय नङा, जोङो बिनि सिमाखौ बारनांगोन। जोङो दा बिनि सिमाखौ बारनोबा मा जानांगोन? जोंनि हारियाव मोनसे एजेन्डा फैनांगोन। सेंग्राफोरा गाज्रि मोनाबा नैबे सिरिफ्रावबो जिरायफैनो हायो, माने जास्ट मिटिंखौल' पार खालामनांगौ। दा बिनिखायनो नैबे समाव आङो बेखौनो खावलायगोन कि बयबो गावनि बाहायनाय समफोरखौ, मावनाय खामानिफोरखौ एसे टेस्ट खालाम, माने नायबिजिर। बिनि थाखाय जोंनो मास्टार नाङा, बिनि थाखाय जोंनो खुनु ट्रेनार नाङा। आंनि सानसेनि रुटिनखौ आङो लिरना लाबानो जाबाय कि दिनै सानसेयाव आङो मा मा खोथा बुंखो, सोरजों रायलायखो, दिनै सानसेयाव आं मा मा खामानि मावखो, दिनै सानसेयाव आं बहा बहा थांखो। लेखा फरायबाय थानायल' नङा, कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टखौल' होनाखै आं बेखारफोरखौबो होनदों बा फरायनो गारनायफोरखौबो होनदों, आंखौबो होनदों आङो। माने अब्लानिया नों हिसाबखौ बर'ननो हागोन कि नों मोना मोना नायबानो जाबाय आं दिनै मा मा मावखो। मोना मोना नों नुगोन कि आं आमाइजों रायलायदोंमोन, आयंजों रायलायदोंमोन, गामियाव थांदोंमोन, ओंखाम जादोंमोन, बेदर जादोंमोन, दखानाव थांदोंमोन, माबा मबाइल नायदोंमोन, A to Z। उनाव नों हिसाब खालामना नाय, बे आंनि जिउ दानायजों बे लिंक दङ ना गैया। जुदि नोंनि जिउ दानायजों लिंक गैयाबा नैबे सानसेया नोंहा वेस्ट, ओरैनो थांबाय, नैबे सानसेया ओरैनो थांबाय। दा नंखायनो जोंनि समफोरा बेबायदिनो आद्रि जागासिनो दङ। नोंनियाव आं बुजिबाय जे नोंनियाव फैसा गैया, नोंनियाव माने रिसर्सेस गैया, नोंनियाव मोजां ड्रेस गैया, नोंनियाव मोजां मबाइल गैया, नोंनियाव मोजां गारि गैया। नैबे गासैबो जिनिसनि इम्परटेन्सआ माने नों जुदि लाइफनि माने जिबननि माने मिनिंखौ बुजिनो नागिरोबा बेफोरा खुनु इउस गैया, खुनु इउस गैया बेफोरा। दा नैखौ आंखौ गाननो होदो, सोरबाया लाबोना होफैदों, आं गानबाय थादों, आं मिथिया, I don't know माने बिनि इउसआ मा। सोरबा घरि बायनानै होदों, आं घरिखौ गानबाय थादों, गानथारनांगोन घरिखौ, आं नोंनो प्रेजेन्ट होबाय होननानै, एकट जानायखाय नोंनो होबाय, नों गान, आं गानबाय थादों। खिन्थु घरि गैयाबाबो आं टाइमखौ मिथिगौ, नोंसोरनो खोन्थाखागोन आंनो जे टाइम मिटिंनि टाइम जाबायना सार होननानै। दा नैबे जि जिनिसफोर, दा बेखौ जोङो जेसे हायो बुजिनो नाजानांगौ। दा उनाव जेला सासे सासे इन्डिभिजुवेला गोख्रों जागोन, अब्लानो हारिया गोख्रों जागोन। दा नंखायनो जोंहा दायो गामि गफा जेसेबां दङ, मोनफ्रोमबो एरियायाव इनफरमेसन सेन्टार गायसननांगौ। आं बेखौनो हास्थायदों, मोनफ्रोमबो VCDC सेन्टाराव इनफरमेसन सेन्टार गायसननांगौ। आरो बे इनफरमेसना जोंनो, जों जेसेबां इनफरमेसन मोनगोन, जोङो एसेबां ग्र' जागोन, जोङो दावगालांनो हागोन। दानि जुगखौ डाटानि जुग होनदों। डाटा माने जेसेबां नों डाटा ब्रेनाव सोनो हागोन, एसेबां नों ग्र' जागोन। नोंनियाव जेसेबां इनफरमेसन दङ, नों एसेबां दावगालांनो हागोन। खिन्थु नोंनियाव जुदि खुनु इनफरमेसन, खौरां, मेसेजआनो गैयाबा नोंनियाव खुनु चेलेन्जआनो फैनाय नङा। ओंखायनो जोंहा लाइफआ जेबो चेलेन्ज गैया। टाउन सहरनि गथ'फ्रा बिराद चेलेन्जिं, मानोना बिसोर मावाबानो मोनजाया, मावाबानो ओंखाम बोथिसे जानांगौबा 300 थाखानि गाहायाव मोना बिसोरो, 300 थाखा नांगोन बिसोरनो। एकदम फुटपाथआव जाथारोबाबो 150 थाखा नांगोन। खिन्थु जोंहाथ' जेबोआनो गैया। आं जुदि दिनै बुङोबा जेबो मावा, उन्दुबाय थागोन, आंनो ओंखाम होग्रा मानसि दोङो, आइयासो रायबाय, आमाइनि न'आव थांना जाहैबाय, लोगोनियाव जाहैबाय, आयंनियाव जाहैबाय, बिदि होननानै मास मोनसे खाथायनो हायो जोङो। खुनु चेलेन्जआनो गैया जोंहा। गस्ला जिबाय, आफाया होआखै, आदानियाव बिगोन, आदाया बियाखै, होआखै, सोरनियावबा बिगोन। चेलेन्ज गैया लाइफआव। ओंखायनो जोंनियाव मा ड्रिमबो गैया, ड्रिम गैया। बम्बेयाव जोनोम जानाय गथ'आ उन्दैयानो बुंगोन कि आं डक्टर जागोन होननानै। जोंनियाव जुदि सोङोबा दा गोबाङानो बुंनो हानाय नङा आं मा जागोन। बिनि दाया नोंबो नङा, जोंनि थासारियानो बेबायदि जाबोबाय थादों। दा बै थासारिनिफ्राय जों जेब्लासिम ओंखारनो हानाय नङा, अब्लासिम जोङो मुलुगाव मास्टार रेस जानो हानाय नङा। जोङो मा मोनसे गोरों जौगानाय हारि, गेदेमा हारि जानो हानाय नङा। दा बैनिफ्राय जोंनि मेलेमखौ खुला खालामनांगोन। जों नायनो हानांगोन इच एन्ड एभ्रि इन्डिभिजुवेल। थाखो 8निफ्राय थाखो 12सिम फरायनाय गथ'फ्रा दुनियाखानाव मा जादों मिथिनाय जानांगोन। अब्लासो बिनियाव चेलेन्ज फैगोन, आं डाक्टार जागोन, आं इन्जिनियार जागोन, आं बिजनेसमेन जागोन, आं मायाव। नङाबा जोंनियाव जेबोआनो गैया, सब डिपेन्डेन्ट। जों मालायखौ होसोगासिनो दङ, आंनि जिउआ मा जागोन नों बुंनांगोन आंनो होननानै। आरे, नोंनि जिउआ नोंनिसो, आं बोरै बुंनो, नङा होमबा? दा आं पलिटिक्सआव फैदोंखाय, आं सरकार सालायनो नागिरदोंखाय, आं माबा मोनसे खामानि मावनो नागिरखाय, राजुआ आंनियाव जेनेबा बे कुइसना फैबाय, आं एन्सारखौ होबाय। आदारवाइस नर्मेल पजिसनाव नोंनि जिउआ नोंनि, आंनि जिउआ आंनि। नोंनि गेरेन्टिखौ आं बोरै लानो, आंनि गेरेन्टिखौ नों बोरै लानो? दा नैबे सिटुवेसननिफ्राय जों जुदि ओंखारनांगौबा, अब्ला जोङो मेक्सिमाम इनफरमेसनखौ जों लानांगोन कि दुनियाखाना मा जानानै दङ। हारि हिसाबै जोङो मास्टार रेस होनदों। गुन गोनां मोनसे हारि जानो नागिरदों, क्वालिटि ससाइटि। क्वालिटि जानांगौबा जों भिजनारि जानांगोन। दिनैनो जोङो सेट खालामनांगोन भिजनखौ, फैगौ 10 बोसोराव जों मा मा मावगोन। दासिम बेयो जायाखै जोंनि हारियाव। जोङो आन्दलन खालामबाय, सोमावसारबाय, हारि दानायनि थाखाय, हारि रैखाथिनि थाखाय गासैखौबो मावबोजोब्बाय। खिन्थु एभ्रिथिं सास्टेन जागोन जेब्ला जोंनि क्वालिटि ससाइटिखौ जों मोननो हागोन। साफ्रोमबो गथ'आ क्वालिटि गोनां जागोन। सासे गथ'आ कनस्टिटिउसननिबो बाथ्रा मिथिगोन, माने लनिबो बाथ्रा मिथिगोन, मेडिकेल साइन्सनिबो बाथ्रा मिथिगोन, एस्ट्रनमिनिबो बाथ्रा मिथिगोन, ससियेल हिस्ट्रि गासैखौबो मिथिगोन। अब्लासो जोंनि ससाइटिया क्वालिटि ससाइटि जानो हागोन। जुदि नोंनियाव सोङोबा, बिए फरायबाय थादों, बर' हारिनि बागै नोङो 10 लाइन बुं। 10 लाइन जुदि नों मोजां बुंनो हायाबा, बर'नि हिस्ट्रिनि बागै नों 10 लाइन बुं होनना बुंनो हायाबा, वर्ल्डआव मा सोलिगासिनो दायो, कर'ना भाइरासनि उनाव वर्ल्डनि रांखान्थिया बबेथिं थांगासिनो दङ, 10था बुंनो हायाबा, अब्ला जोङो मालाबाबो जों मा हारिखौ जौगाहोनो हानाय नङा। ओंखायनो जों मोनसे भिजन सेट खालामनांगोन आरो ससाइटिया आर्गुमेन्टेटिभ ससाइटि जानांगोन, जुक्तिबादि समाज। मालायफ्रा जुक्ति जाबा मा जायो? कारेक्सन जायो। जोंनियाव जुक्ति गैया। नों बुंबाय अके, नों बुंबाय अके, नों बुंबाय अके। आरो जों बिराद गियो, गाज्रि मोनगोन नामा, बे बुंनानै थांबाय, ओरै खालामबा गाज्रि मोनगोन नामा। एकदम रं जिनिसखौबो गाज्रि मोनजानो गिनानैनो जोङो मावा। ओंखायनो गुबुन हारिनि, गुबुन जौगानाय हारिनि मानसिफ्रा जोंखौ बेबायदिनो एक्सप्लइट खालामो। खनसे जुदि बियो खोथा होबायबा बर' भाया, बे आरो सोलायला। मोजां गाज्रि जेरावबो बे मिसिबनानै थांबाय थागोन। जोंनि बे केरेक्टारखौ मिथिगो। दा जोङो ओंखायनो आर्गुमेन्टेटिभ ससाइटि जानांगोन, जुक्तिबादि समाज। मोजांखौ मोजां, गाज्रिखौ गाज्रि होनगोन जोङो। दा दिनै बिटिआर गोरोबथा जाबाय। जोङो बे बिटिआर गोरोबथाखौ जोंनि राजखान्थिनि नेताफ्रा बुंबाय थादों, मोजां गाज्रि, मोजां गाज्रि। जोंनि ससाइटिनि मानसिफ्रा, जायफोर सेंग्राफोर, लाइमोनफोर, फेसबुक गेलेग्रा, माबा खालामग्रा, बिसोरल' टुइट खालामबाय थादों। गोबाङानो सिरि जाना दङ। इन्टेलेक्सुयेलफ्रा मोजांबा मोजां होन, गाज्रिबा गाज्रि होन, अके। दा नैबे जिनिसफोरखौ जोंनियाव मा ससाइटियाव दाबो जों मोनसे आर्गुमेन्टेटिभ ससाइटि बानायनो हायाखै। आरो जाय ससाइटिया जुक्तिबादि ससाइटि नङा, बे ससाइटिया मालायजों दैथिंजानायनि बिराद चान्स थायो। ओंखायनो जोंनि लिडारफ्रा, टप मस्ट लिडारफ्रानो बुंदों जे प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय, प्रमद बर'आ जाथिखौ थगायबाय बै मानसिफ्रा। खारन हि हिमसेल्फ, बे गावनो गाव मिथियाखि गाव मा बुंदों आरो मा मावदों, लिंक गैया। बियो गावनो गाव दायो बुंबाय, दाख्लैयो मुंखौ सोलायनो हाया, बिटिआर, बिटिएडिखौ बिटिआर खालामनो हाया होननानै। बिसोरो गोरों मानसिफोरा बुंदों, रोङैया बुङाखै। भारतनि संबिधाननि जि मोनसे सिक्स सिडिउल दङ, बिनि पेरा 14आव लिरनाय दङ कि गभर्नरा एरियाखौबो अल्टार खालामनो हायो, सोलाय सोल' खालामनो हायो, मुंखौबो सोलायनो हायो। दा बिसोर बुंखि हाया होननानै, गाबोन बिसोर हाइकर्ट खालामगोन होनदों, सुप्रिम कर्ट, जेनगोन बिसोरो। दाखालै बावै बिटिसि सरकारा माने गावसोरनि जि बिपिएफ दोलोनि सरकारखौ आरोबाव एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै केस होबाय हाइकर्टआव, जेनबाय बिसोरो। पृथिबि नारायणआ केस होबाय कि बे खामानिखौ मावाखै, मावनांगौ होननानै। बिनि केसखौबो हाइकर्टआ माने बोखारना गारहरबाय, माने गैया होननानै बुंबाय बेखौ केसखौ, बे केसानो जाया। दा नैबे जिनिसा मानो जादों कि जोंनि लिडारफ्रा खोब इमसनजों खारगासिनो दङ, not argument. जोङो आबेगजों खारगासिनो दङ, बिबेकजों खाराखै। ओंखायनो जोंनियाव बे जिनिसफ्रा फैदों। दा जोंनि हारिखौ सोर बोखांगोन? सोरबा हाग्रामा महिलारिया, प्रमद बर'आ, एक्स वाइ जेडआ हारिखौ हारसिंनो बोखांनो हाया। येस, सासे लिडारा मोनसे ड्रिम होनो हायो, मोनसे भिजन होनो हायो। जेरै महात्मा गान्धीया बुंदोंमोन, जोंनो नान भाइलेन्ट ससाइटि नांगो, इण्डियाया नान भाइलेन्ट जानांगो, इन्डिपेन्डेन्टथ' जानांगो, उदांस्रि जानांगो, आरो एखे समावनो जोङो मा जानांगो? नान भाइलेन्ट जानांगो, अहिंसानि ससाइटि जानांगो। जोंनो महात्मा गान्धीया मोनसे भिजन आरो ड्रिम होदों। बेखौनो लानानै दिनै जोङो मुलुगनि मानसिफ्रा बोरै सान्थि लाबोनांगो, सान्थि लाबोनांगो, बिनि खामानि मावगासिनो दङ। बड'फाया जोंनो मोनसे ड्रिम होदों कि हारिखौ मास्टार रेस खालामनांगौबा जों बिराद गोजौआव सहैनांगोन। बे गोजौआव सहैनो थाखाय दालाय दासाफोरखौ जोङो मोजाङै लाखिलांनांगोन। आरो बे दालाय दासायानो जाबाय, जोङो दाख्लै डाइरेक्टरेट मोनबाय बर' बिजोंनि, दायो जोङो इउनिभारसिटि मोनगोन, सेन्ट्रेल इउनिभारसिटि, जोङो मेडिकेल कलेज मोनगोन, इन्जिनियारिं कलेज मोनगोन, जोङो अफिस आदालतफोरखौ मोजां मोजां मोनगोन। लासै जों बेफोर दालाय गोजा गाखोलांगासिनो दङ। हारिया थांनानै टप मस्टआव सहैगोन। अब्लानो जोङो जागोन मा? मास्टार रेस। बयखौबो जोङो बैयाव गसंनानै बयनिख्रुइ गोजौसिन बिफां जागोन बियो। बे गोजौसिन बिफाङाव गाखोनाय लोगो लोगो नों सारा खख्लाबारिखौ नुहुरजोबगोन। बैथिंजाय फार्म दङ, बैथिंजाय मानास हाग्रा दङ, बैथिंजाय माने उमुख दङ। स्कुल दङ, गासै नुहुरजोबगोन। अब्ला नों गोजौनिफ्राय नायहरना बुंनो हागोन, मानास हाग्राया रानजोब्बाय, ओइथिं एसे दै लुनांगोन, ओइ मेडिकेला बायनानै दङ, बेयाव माने थिग खालामनांगोन, ओइ गामिया ओरै जाना दङ, गोजौनिफ्राय नुहुरगोन। दा जों गोजौआव थांनो हायाखै, जों गाहायनिफ्राय जेबो नुहुराखै, जों आन्दायना दङ। ओंखायनो जों मिथियाखि आंनि न'सुं सेराव मा जाबाय थादों, बैखिनियाव मा जाबाय थादों जों मिथिया। दा बै जे गोजौआव गाखोनांगो, बिखौ आङो बिफां गायनानै, बयबो मिथिखादों, बिफां गायनानै गोजौ दालाय बानायना गाखोलांनाय टावार गायनायखौ बुङाखै आं। नलेज, गियान, जोंनो गियानानो होगोन कि जोङो माबे लेभेलाव थांनांगो, बेखौ जोंनो नलेजानो होगोन। आरो बे नलेजखौ मोननोबा, गियानखौ मोननोबा सोरबायाथ' गोजौ सोलोंथाइ लानो हानांगोन। जोङो दा सन्थुस्थ' लादों, आं नैबे कलेजावनो फरायनानै आङो बिए पास खालामबाय, अके। गुवाहाटियावनो फरायनानै आं एमए पास खालामबाय, पिएइचडि, अके। आंनि गियानानो सबसे बेस्ट, बर'आव आंनो हाइस्ट, अके। बर'नि लेभेलाव नों हाइस्ट। सोरबा सानबाय, आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायना फैदों, आंनियानो बेस्ट, आंनो हाइस्ट। खिन्थु इण्डियानि, भारतनि खुनु मोनसे इउनिभारसिटिया मुलुगनि 100था इउनिभारसिटिनि सारियाव गैया। भारतनि खुनु मोनसे इउनिभारसिटिया। जोंनि खाथियाव फिसा कान्ट्रि दोङो, आं थांफेराखै, टाइवान होननाय। आं बिराद फरायो टाइवाननि आबाद मावनायफोरखौ, आं बिराद स्टाडि खालामो, बिराद मोजां मोजां आबाद मावो। टाइवाननि इउनिभारसिटिया 100था, वर्ल्डनि 100थायाव बिसोर जायगा मोनदों। जोंनि खाथियाव मालयेसिया, बारा गोजाम हादोर नङा, बे मालयेसियानि इउनिभारसिटिया टप 10आव मोनदों। सिंगापुर, जोंनि मानसिफ्रा बेवहाय बाजार खालामनो थाङो दायो, बिपिएफनि थिकादारफ्रा, बिजनेसमेनफ्रा बेयाव बाजार खालामला। आं थांफेराखै। बे सिंगापुरनि इउनिभारसिटिया वर्ल्डनि 100 इउनिभारसिटिनि गेजेराव जायगा मोनदों। आरो बाखि एसियायाव हंकंनि मोनदों, चाइनानि मोनदों, जापाननि मोनदों, बिसोरथ' जौगाखादों। दा बेफोरो बिराद फिसा फिसा हादोर, माने सिंगापुराव 55 लाखल' मानसि दोङो, जोंनियाव 35 लाख दङ। बिसोरनो मुलुगाव जायगा मोनदों। दा जाय मानसिया सोरबा अक्सफर्डआव फरायनो मोन्दों, केम्ब्रिजआव, वर्ल्डनि टप इउनिभारसिटिफ्राव फरायनो मोन्दों, बिसिनि नलेजफ्रा एसेबाबो जौगानाय जागोन। दा बेबायदि जोंनियाव मानसि दङना गैया? साफा सानै जुदि सोरबा वर्ल्डनि टप इउनिभारसिटियाव फरायना फैनाय बर' फरायसा, बर' लाइमोनफोर, बर' मानसिफोर दङबा, बैसोरनि गियाना बर' हारि जौगानायाव बाहायजादोंना जायाखै? बिसोर ना अफिसार जानानै दङ ना बहाबा बिजनेस मावनानै दङ, मायाव दङ? आरो हायाखैबा जोङो मुलुगनि जौगानायखौ जोंनियाव बोरै लाबोगोन? जों थांनो हायाखैबा जों लाबोनांगोन, जों बोरै लाबोगोन? गियाना खुनु सिमा गैया। गियाना जाबाय ग्लबेलाइज। दिनै आमेरिकाया मा सानदों, 10 दिन उनावबाबो जोंनियाव सफैगोन। दिनै चाइनाया मा सानदों, 20 दिन, एक बोसोर, 2 बोसोर उनावबाबो जोंनियाव सफैगोन। नलेजआ, गियाना खुनु सिमा गैया, नाथाय बैखौ लायग्रा मानसि थानांगोन, लायग्रा मानसि थानांगोन। जोंनियाव लायग्रायानो गैयाबा गियानखौ जों बोरै जौगागोन? जापानाव मोनसे इनस्टिटिउट दङ। दा बियो बै इनस्टिटिउटआ, बै फसंथानानो मात्सुसिता institute of government and management होननाय। बेनो जापानखौ थांनाय हिर'सिमा नागासाकियाव बमा गारनायनि उनाव दिनैनि जापानिस माहारिखौ बानायदोंबा बै फसंथानानो बानायदों। बेवहाय बिसोरो मा खालामो? मेटेरियेल एन्ड स्पिरिचुयेल। मेटेरियेल माने नैफोर बुस्थुफ्रा, मुवा बुस्थुफ्रा। स्पिरिचुयेल माने आध्यात्मिकता। आं गाज्रि खामानि मावा, गाज्रि खोथा बुङा, आं मानसि बुथारा, आं हिंसा खालामा, मालायनिफ्राय सिखाव खावा, आङो जेबो माबाया, खस्थ' खालामना जागोन। बे नैबे इनस्टिटिउटनि मानसिफ्रा बेखौ खालामो आरो बिसोरो बुद्धिस्ट गोजा। आरो गुबुन फारसेथिं बिसोरो मा मेटेरियेल, जापाना वर्ल्डनि हाइस्ट मेटेरियेल बर'नो। जों माइकनिफ्राय लानानै गारिसिम जापानिसफ्रा बर'नो। जों मा बर'नो? जों मा बर'नो? बर'फ्रा, जोंनि जायगानि मानसिफ्रा, जों मेटेरियेलावबो गैया, स्पिरिचुयेलाव गैया। जोंबो थिग खालामनांगोन। दुनियायाव जुदि आलासि सासे फैयोबा जों आर'नाइ होयो, नङा होमबा? गुबुनफ्राबो होयो, गामसा होयो, मायबा होयो, आदिबासिफ्राबो होयो। आरो बिनिख्रुइ जों आरो मा होबावगोन नैबे बर'नि जिनिस होननानै? बड'फानि मुसुखा मोनसे होनो हागोन जोङो, हमना लाबाय। बेखौथ' बयबो लानाय नङाबो जानानै बा लागोनबो जानानै, आंनि अफार बियो। बे मा मा होगोन जोङो बर' हारिनि देखायनो हानाय? जोंहा खेराइ दोङो होन्दों, बागुरुम्बा दोङो होन्दों, उमुख। जोंनियावथ' रावनियावबो केटलगबो गैया। सोरनिबा न'आव बाहेरनि आलासि फैयोबा ड्रयिं रुमाव टि टेबोलाव मोनसे फट' जों एटलिस्ट लेखा मोनसे बानायनो हायाखै। ओरैनो जिरायनाय समाव बियो जाहाथे खेराइ, बागुरुम्बाफोरखौ नायनो हायो, बेफोरखौबो जों बानायनो हायाखै दाबो। 17 बोसोर सरखार खुंबाय जोङो, जोंनि खुनु जिनिसखौनो बानायनो हायाखै। जाथि दानायजों पलिटिक्सआ जेबो लिंकआनो जायाखै दाबो। साफा साफा लिडारफ्रा गावनि इन्डिभिजुवेलनि थाखायसो खामानिखौ मावबाय थादों। दा दुखुनांथावा बेसो जादों। दा नंखायनो दिनै जोंनियाव मा जादों, जोंबो साननांगोन। जोङो गोबां समाव गोजोननाय लायो, जों जुजियै जुजियै धंस' जाबाय। इजराइल होननाय हादोरा 300 बोसोरनि उनाव गावसोरनि हादोरखौ बिसोरो सेनानै लाफिनदों, गावसोरनि खालामनानै लाफिनदों। 300 बोसोर, 300 बोसोर। जोङो 1952 थुनलाइ आफाद जोनोम जानायखौ नायोबा 60 बोसोरसो जों सोमावसारबाय आरो बे 60 बोसोराव मा होनो 70 बोसोरसो सोमावसारबाय। बे 70 बोसोराव खिन्थु जोंहा ओरैनो थाङाखै, जौगागासिनो दङ, जोङो जौगागासिनो दङ। बर' रावा दाइनथि सिदुलाव हाबबाय। बर' रावा सिगां स्कुलाव फरायोमोन, बियो एमइआव फैबाय, हाइ स्कुलाव फैबाय, हायार सेकेण्डारियाव फैबाय, कलेजाव फैबाय, इउनिभारसिटियाव फैबाय, जौगागासिनो दङ। रावल' नङा, गुबुन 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 बिथिङाव जों जौगालांगासिनो दङ। जोंहाबो 70 बोसोर लाबाय। दा जोङो दानि टारगेटखौ बानायनांसिगोन, जोङो बेसेबां गोलाव आरो खालामबावनो, आरो 100 बोसोर लानो ना 50 बोसोर लानो। मोनसे बाटारफ्लाइ दोङो माने इउर'पआव, बे बाटारफ्लाइया मोनथाम जोलै नांगो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जोलैयाव जायगायाव थांनो थाखाय। बिसोरा मोनथाम आथाल जोबलाङो, माने मासेया बिरै बिरै थांनानै थैयो मोनसे जायगायाव बिदै दैनानै, आरो बिनिफ्राय फिसा जानानै आरो बे बिरै बिरै थाङो, आरो मोनसे जायगायाव थैयो, आरो मोनसे जोलैया थांना बिरनानै बै जायगायाव सहैयो। आसरित नङा होमबा? खोन्थालायाखै बिदैनोथ' बोरै खोन्थानो बिलाय? बिदैनिफ्राय ओंखारनाय माने बाटारफ्लाइया, सिखिरिया मिथिगौखि बे बबेथिं बिरलांनांगो। दा जोंनि हारियावबो जोङो दिनै मोनसेनिफ्राय मोनसे, मोनसेनिफ्राय मोनसे जेनेरेसना बिबान लाबोदों। दा दिनै जोंनि लिडारफ्रा आन्दायनाय बायदि, नोरै मावनांगो, नोरै मावनांगो, नैबे जायाखै, नैबे जायाखै, खांख्राइफोर बोबथालायनाय बायदि, खिन्थु गावनियाव कुइसन दैखाङाखै, नों मा मावखो? स्ल'गानखौ नों सासे लिडार हिसाबै हयथ' बारा होदों, आं हयथ' सिगाङाव थानानै होख्रावनायखाय आंखौ माइकआव सिगां सिगां नुदों, खिन्थु आंनि उनथिं थानानै होख्रावग्राफ्राबोथ' खम होख्रावाखै, नङा होमबा? दा दिनै जोंनि लिडारफ्रा आन्दायदों, आंसो होख्रावदोंमोन, आंसो लिड खालामदोंमोन, आं मानो दिनै मोनजाया? आं मानो एमएलए जाया? आं मानो एमपि जाया? दा आंखौबो बुंदों कि नोङो मानो सोरबा सोरबा क्रिटिसाइस खालामगासिनो दङ, चिफ जानो लुबैनानै, उमुक जानो लुबैनानै बेफोरखौ खालामदों। आंथ' पलिटिक्सआव फैयाखैनो होनबाय थादोंमोन। जेला बेलेन्स शिटखौ बरननानै नायबाय 17 इयार्सनि, जोबोद दुखुनांथाव जाबाय कि जोंनि स्कुल कलेजा थिग जायाखिसै, स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखिसै, जोंनि गामि गफा जि जेंनाफोर जोबनांगौ, लाइमोनफोरनि, ससाइटिनि जेबोआनो जोबाखिसै। दा बेखौ आं इन्डिभिजुवेल हिसाबै मावनो हानाय नङा। दिनै राजखान्थियाव फैनानै गाबोन जुदि बिटिआरखौ जों सालायोबा 5 बोसोर, नैबे ड्रिमफोरखौ जोङो रियेलिटियाव लाबोनो नाजानो हागोन। ओंखायनो आङो बै लिडारफोरनि बायदि 20 बोसोर, 25 बोसोर मावनो होननानै आं सानखायाखैनोखा। 5 बोसोराव जुदि सोलायनाय लाबोनो हायोबा, that's all. बेनि उनाव आंनि लाइफआ आंनि, आंबो फरायनो लुबैयो, आंहाबो फरायनाया आद्रा जानानै थाबाय, आंहाबो मोनसे जिबन दङ मालायनि बायदि, आंबो नायनो लुबैयो, आंथ' नेक्स्ट जोनोम जानाय नंला, ओंखायनो आंबो नायनो लुबैयो कि अख्राङावथ' आं बिरनो सानाखै, बाट हिउमेन बिइं हिसाबै, मानसि हिसाबै मा माखौ जोङो सोलोंनांगौ, बेखौथ' आंहाबो सोलोंनो लुबैनाय दङ। खिन्थु नैबे जायगायावनो आङो 20 बोसोर माने गिदिंबाय गारिजों, एकदम माने मोसौआ माइ मारान होनाय बायदि, माइ नानाय बायदि नाबाय थाबाय बे एरियायाव। दा जोंनियाबोथ' नलेजआ एसमबा लिमिटेड जागोन। दा नैबे जिनिसफोरखौ लानानै जोङो साननांगौ जोंनि हारियाव। ओंखायनो दिनैनि समाव जेरैबायदि इजराइलफ्रा 300 बोसोर सोमावसारना बिसिनि हादोरखौबो लाफिनबाय, आरो दिनै वर्ल्डआव टेक्न'लजियाव बिसोरबो बिराद दावगागासिनो दङ, एग्रिकालसाराव बिसोर बिराद मोजां इजराइला, आरो लोगोसे टेक्न'लजि, बिसोरनि जि सिलाय लाग्राखौ मालाया हायार लाङो, सिकिउरिटि गार्ड, बै PM, prime minister, home minister, president of माने सोरबा कान्ट्रिनि, बेखौ माने सिकिउरिटि गार्ड बानायनो इजराइलनिफ्राय मानसि हायार लाङो। दिनै बेसेबां दावगाबाय बिसोरो, बिसोरनि सायाव गुबुन हादोरानो फोथायो। गुबुन हादोरनि मानसिया बिसोरनि सेंग्राफोरखौ गार्ड लायो। थारमाने नायदो, गुबुन हादोरनि मानसिखौ जोङो बिनोनो दायथ' होनानै राष्ट्रपतिखौ नेनो हगारना होदों। इजराइला बेसेबां फेथफुल, बेसेबां बिस्वासि, आरो बेजोंनो बिसोरो दुनियानि मार्केटखौ सालायगासिनो दङ। जों खिन्थु न'वेर इन दा सिन। जोंनि इण्डियानि टप इउनिभारसिटिफ्रानो गैयाबा जोंलाय बहा थानो? दा नंखायनो गाबोन जि बड'फानि नामाव इउनिभारसिटि जागोन बर'मा मुसलपुराव, बे इउनिभारसिटिखौ जोङो जुदि इण्डियानि बेस्ट इउनिभारसिटि बानायनो हायोबा, वर्ल्डनि बेस्ट इउनिभारसिटि बानायनो हायोबा, फैगौ 10 बोसोराव जोंखौबो मुलुगनि मानसिया मिथिगोन। बेखौसो साननांगौ। दा जोङो ओइ एकर्ड इमप्लिमेन्ट जानाङा, ओइ माबा जानाङा, एनआइटि जागोन जोंनियाव, मालायनियाव एनआइटिया जाजोब्बाय, जोंनियाव जि एनआइटि जागोन, दायो गोदान जागोन जिहेथु, जोङो भारत सरकारखौ बुंनानै नांगौबा फैसाखौ 10 थाखा बारा बिना लाबोनानै जों बुंनांगोन, जोंनि एनआइटिनि इनफ्रास्ट्राकचारा वर्ल्डनि बेस्ट एनआइटिनि इनफ्रास्ट्राकचार जानांगोन, बाखिखिनिखौ जों बानायगोन। आरो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो डिसिसन लानांगोन। दायो आं क्लास 10आव फरायगासिनो दङ, बोसोरथामनि उनाव एनआइटिया लुनाय जागोन अदालगुरियाव बा बहाबा, बे एनआइटियाव आंनो फार्स्ट बेट्स हिसाबै फरायगोन आरो आङो टप खालामगोन आङो। दा जोंनियाव मोनसे चेलेन्जआ फैनांगोन। जोंनियाव चेलेन्जआनो गैयाबा। मेडिकेल कलेज गंनै जागोन, दिनै नङा बोसोरथाम उनाव जागोन, बोसोरब्रै उनाव, लुनायावनो टाइम लागोन। बे मेडिकेल कलेज जानाय लोगो आं फार्स्ट एडमिसन लागोन, आं बाय'लजियाव रिसार्च खालामगोन, आं माइक्र'बाय'लजियाव रिसार्च खालामगोन, आं माने उमुखखौ इनभेन्ट खालामगोन। दिनैनिफ्रायनो ड्रिमखौ बानायनांगोन कि आङो वर्ल्डनि नैबे बेरामखौ आङो स्टाडि खालामगोन। केन्सारा मानो हामा, कर'नाया मा भाइरास बेलाय, आं स्टाडि खालामगोन सासे आङो माने बर' मानसि हिसाबै। नैबे चेलेन्जखौ जों लाबोनांगोन। दा बे जिनिसफ्रा जुदि जोंनियाव गैयाबा जोंनि हारिया जौगालांनाय नङा। दा नंखायनो दिनै राजखान्थि खालामनानै आंबो जोब गोजोननाय मोनाखै, मानोना थांनाय 15 बोसोराव बेफोर खोथाखौनो सानबाय थादोंमोन आङो कि माबा मोनसे मावनांगोन, माबा मोनसे मावनांगोन, माबा मोनसे मावनांगोन। आंबो गिदों दा राजखान्थियाव फैनानै आन्दायगोनसो नामा, बयबो सार सार होननानै गाबोनो दाउ बेदर होलाय अमा बेदर होलाय होनसै, नङा होमबा? बयबो माने गोजौआव थुखुनसै। दा आन्दायबा खिन्थु सेस जागोन हारिया। ओंखायनो आं आन्दायनो लुबैयाखै, ओंखायनो एसे गावखौनो साइड खालामना लाखिनो नाजाबाय थादों आङो राजखान्थियाव फैदोंब्लाबो। दा जियानो जा, जोंनि इयुना बे लाइमोनफोरनि सायावनो। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै, बोथोराबो गरम। बयबो जिखिना कलेज इउनिभारसिटियाव फरायना दङ, एकदम गोसो होना फराय। जोंनियाव माबा गैया माबा गैया बेखौ दासान, गैयैखौ नों साननानै फरायनो गारोबा नोंनि जिन्दगियानो गैया जागोन। मोनसे समाव आंबो सानदोंमोन, आइ आफाया जेबो होनो हाया, फरायनोनो हाला, फरायनायाव बिराद दुरबल जालांबाय, मा खालामनो, गारनोसै नामा, गारनोसै नामा, गारनोसै नामा, मा फरायबावनो आरो होननानै। खिन्थु एसे फरायना लानायखाय दिनै एसे थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ गावनो बर'नना लानो हादों। खिन्थु बै समाव जुदि गारनाय मोनबा प्रब्लेमजों हाला, जेनबाय आं जेंनाजों होननानै जानाय नङामोन। ओंखायनो दिनै बयबो, रनजित शेखर मुसाहारिया शिलंआव फरायनायाव हाजिरा मावना फरायदोंनो। उपेन बर' जाय माने गभर्नर जादोंमोन, उपेन बर'आ बिथाङा IFS जाना रिटायार जानानै बेसेबा गोबाव जाफैबाय, बहुद मुलुगाव गिदिंना फैबाय बिथाङा राष्ट्रदुत जानानै। बिथाङा टिउसन खालामनानै फरायदोंमोन। गासैबो बिदिनो फरायनाय गोजा। ओंखायनो जों दा साननाङा। आरो फरेनाव मा जायो, बिसोरो क्लास 9निफ्रायनो बिमा बिफाया हगारो गथ'फोरखौ, मावनानै जाहैथां, फरायनोबा फरायथां। गोबां गथ'फोर बेयाव फैयो। आङो थांनाय बोसोराव सासे ट्रिटमेन्ट खालामनो बेराम जानाय मानसिखौ लांदोंमोन न'खरनिनो चेन्नाइआव। सानसेखालि देवबार सानडे, माने जोङो मा खालामबाय, बे बेराम जानाय गथ'खौनो आं एसे थिग खालामनो होननानै मेलेमखौ पन्डिचेरियाव थांबाय। आंबो थांफेराखै, नायबाय, बारा गोलाव नङा लामाया। थांनानै पन्डिचेरियाव बेवहाय मोनसे आरोभेलि होननाय मोनसे जायगा दङ। आरोभेलि होननाय जायगाया ओरैबायदि जायगा, 4 किल'मिटार स्कुवेर किल'मिटारनि मोनसे जायगा। बेवहाय मुलुगनि 52 हादोरनि मानसिफोर थायो, जुदा जुदा 52 हादोरनि मानसिफ्रा इण्डियानि आरोभेलि होननाय जायगायाव थायो। आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि थायो बिसोरो, रावबो रावखौबो डाउन खालामनो मोना। माने गावबा गावनि धोरोम सिबियो, गावबा गावनि भाषा दङ बेवहाय, माने सोरबा फ्रेन्स, सोरबा डाच, जि दोङो गावनि भाषा रायो। आरो बेवहाय मोजां माने मा गावसोरो रायलायग्रा चार्च दङ, गिर्जा दङ, मन्दिर दङ, जि दङ गासैबो दङ। आरो बेवहाय उनाव आङो मालाबा लेखा फरायना मोन्दोंमोन, उनाव गोसोखांबाय आङो, बेवहाय एसे टाइम मोननायावनो बे आर'बिलिखौ नायहैनोसै होननानै नायनो थांबाय। गिदिंबाय जोङो, गिदिं गिदिं गिदिं, बिराद बिबारफोर दङ। मुलुगनि जेसेबां बिबार दङ भेराइटिस बेयाव गायना दोनजोबदो। आरो गुबुन गुबुन मुंनि बिबार, गुबुन गुबुन मुंनि बिफां, गुबुन गुबुन मुंनि मुलै बिफां। लेखा दखान दङ गुबुन गुबुन हादोरनि, गावबा गावनि बाजार बायदि नङा, माने बिराद गिदिर एरिया नालाय, रावखौबो रावबो नुलायलाया। हाग्रा सिङाव माने थाङै थाङै गिदिं गिदिं नायनांगो। नायनानै फैबाय बेलासे 3था बाजियाव बै जायगानिफ्राय ओंखारदो जोङो, ओंखाम उखैनानै सानैबो। अब्ला जोङो मोनसे बेटारि रिक्सायाव गाखोबाय। बे सिङाव गारि लांनो मोना, जेबो लांनो मोना। उनाव थाबाय थाबाय फैना मेंनानै बेटारि रिक्सायाव गाखोबाय। गाखोबा बेवहाय सासे सेंग्रा गाखोफादों, आरो सेंग्रा फिसा, गस्लाया जिजोबनाय गासैबो, ओमफ्राय हाफपेन्ट गानदों, हाफपेन्टआबो जिनाय फारसेथिं। उनाव आं सोंबाय कि नों बबेनि होननानै। बियो बुंबाय, आं जार्माननि। बेसे गोबाव जाखो? बे बुंबाय, आङो बेयाव 25 days जाबाय होननानै। अ, मा खालामदों? आं ओरैनो फैदों, इण्डियानि मानसिफोरखौ नायनो फैदों होननानै। बबेयाव थायो? बेयावनो थायो बियो। ओमफ्राय आं सोंबायखि नों बेसे फरायनाय होननानै। बियो बुंबाय, मेट्रिक पास खालामनानै, क्लास 10 पास खालामनानै बोसोरसे आं जब मावदों, साख्रि मावदों थारमाने। आरो बिखौ फरायना लानानै आरो 10+2 खालामदों बियो, हायार सेकेण्डारि पास खालामदों। आरो हायार सेकेण्डारि पास खालामनानै देर बोसोर साख्रि मावदों बियो जार्मानाव। साख्रि मावना फैसाखौ लानानै इण्डियायाव फैदों बियो। आरो इण्डियायाव बियो 2 बोसोर थागोन, 2 बोसोर गिदिं गिदिं इण्डियानिफ्राय थांफिननानै आरो फरायहैफिनगोन बियो। थारमाने जार्मानाव मास मोनसे ओंखाम जानायाव जिखिनि खरस थाङो, बे फैसाजों इण्डियायाव 6 मास जानो हायोनो। माने एसेबां फैसानि भेलुआ डिफारेन्स। ओंखायनो बियो 2 बोसोर थानो फैदों इण्डियायाव। आं बुंबाय जे नोंनि जिउनि थांखिया मा होननानै। आंनि जिउनि थांखिया बे मानसिफोरखौ आङो नायनो लुबैदों, इण्डियानि मानसिफ्रा बिराद मोजां स्पिरिसुयेल माबा माबि दङ होननायखाय आं फार्स्ट इण्डियायावनो फैदों होननानै। नोंनि बिमा बिफाया बहा दङ मा? उनाव जोङो कफि लोंहोनानै बेजों आं गोलाव रायलायबाय, माने बुजिनो थाखायनो आरो जे उनाव सोंबाय जे नोंनि गस्लाया मानो जिनाय? बेनिफ्राय बे बुंबाय गानाबाबो जायोमोन होननानै, खिन्थु इण्डियान कालसाराव मोदोमाव माबा मोनसे थानांगौ, नङाबा मानसिफ्रा गाज्रि मोनो, ओंखायनो आं बेखौ गाननानै लादों आरो होननानै। बेनिफ्राय बे बुंदों आं सुनायसो साफासो बियो होननानै आरो, खिन्थु गेन्जिया जिजोबनाय आरो बिनिया। बेनिफ्राय मना मोनसे दोङो, बेयाव कलम आरो पेन दोङो, लेखा गांसे दङ। दा बै गथ'आ हायार सेकेण्डारि पासल'। जोंनियाव सोर हायार सेकेण्डारि पास गथ'आ आङो दुनियाव माने मानसिफोरनि लाइफखौ स्टाडि खालामनो होननानै ओंखारलांनो हागोन? कुवालिटिया बिराद डिफारेन्स नङा होमबा? बिराद डिफारेन्स। दा जोङो बै स्टेजखौ सहैनांगोन कि जोंनि गथ'फ्रा उन्दै समनिफ्रायनो मेचिउर जानांगोन। आं नैखौ जाया होनबा जाया, नैखौ लोङा होनबा लोङा, बेयाव थाङा होनबा थाङा, आं जिखौ मावगोन बेखौ मावगोन, आंनि जिबना आंनिसो, मालायनो मानो हगारनो? दा नैबे लेभेलाव जों सहैयाखै। आइ आइ आफा आफा अननाय माबानाय इम'सन, मोजां मोनगोन गाज्रि मोनगोन, बैयावनो जोंहा दायो 100 इयार्स थांबावगोन, अब्ला खिन्थु हारिया मास्टारेज जाहैनो हानाय नङा। दा बिनि थाखायसो जोंहा गाहायाव बिराद प्रेक्टिस नांगो। दा आंबो बेखौनो सानबाय थायोखि बेखौ जों बोरै खालामगोन। दा जियानो जा, आं गोलाव बाथ्रा बुंला। राजखान्थियाव फैबाय, सोरबा सोरबा माखासे बुङै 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 रिटार्न जानो हायाबा सानगोनखि बिनि माथाया बोरैबासो जाबाय होननानै। दा नंखायनो आङो दिनै बेफोर खोथाखौ बुंला, उनाव लोगो मोनबावगोन आरो मोजाङै रायलायगोन। आं बेखौल' खावलायदों, टिम जा, बयनिबो गेजेराव टिम जायै जायै रायलाय, फ्रेन्ड सार्कोल बानाय, मोजां खोथाफोरखौ रायलाय आरो वर्ल्डनि टाफनिफ्राय टाफेस्ट खामानिखौ मावनो नाजा, बयनिख्रुइ गोरानिफ्राय गोरासिन खामानिखौ मावनो नाजा। जिखौ नों गोरा होननानै सानदों बेखौसो फार्स्ट माव, अब्लानो नोङो जिउआव साक्सेस जागोन। जिखौ गोरा होननानै सानदों, ओरैनो नों सान, मालाबा पाठसालासिम थाबायना थांलाय, ओरैनो आरो थाबायना थांबाय आङो, नोङो बेवहाय थाबायना थांनाय समावनो बिराद माबा माबि सानलांगोन। नोङो साननानै बेयाव जि मोनसे मोननै पइन्ट मोनगोन बेखौ नों लिरनानै ला। आं मा जागोन, आं मा जागोन, आं मा जागोन, आं मा जागोन, आंहा न'आव आइ आफानि बिराद जेंना, हा हु गैया, माइ दै गैया, माइरं गैया, फरायनो हायाखै, मा जागोन, मा जागोन, मा जागोन, मा जागोन, मा जागोन सानबाय थाबा मोनसे पइन्ट फैगोन नोंनियाव, अह नङा, आं फरायनांगोन, आं खामानि मावनांगोन। लोगो लोगो नों खारलांदो, जेरै माने इउरेका इउरेका होननानै खारलांदोंमोन माबाया आर्किमेडिसआ, थिग बेबायदिनो नोंनियावबो फैगोन इउरेकाया सानसे। मोनबाय मोनबाय होननानै खारलांदोंमोन नङा दैयाव थब्ल'नायाव आर्किमेडिसआ, उनाव बे जाहाजा बोरै जाहाजा दैयाव गोजावो बिनि थियरिखौ बरनहैबाय बियो। दा जोंनियावबो नों जेला सानबाय थागोन आंनि जेंनानिफ्राय बोरै ओंखारगोन, बोरै ओंखारगोन, बोरै ओंखारगोन, मुलुगाव खुनु जेंना गैया सासे मानसिखौ जेंनाया धंस' खालामनो हायो, खुनु जेंना गैया। दा बे जेंनाखौ जेब्ला जोङो गाव डमिनेट खालामजायो अब्लासो जों धंस' जायो। दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिबो जिउआव गोजोन जाथों, जौगानाया फैथों आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनानै आं बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।